बे मानो बे धर्म ओंखारग्रा मानसि बे राजनितियाव मानो ओंखारनांगौ बे बिसोरो जोंनि फ्रेस मुसाहारिखौ जों आलुफारानि गासिबो रायजोआ लोब लोब बरायनायखौ नुनानै बिथांमोना गोजांदों बिथांमोना सिन्था जादों आं बेनिखायनो बुंदों जों फ्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो बिपिएफनि सासे मुरब्बी केन्डिडेट बेखौ लानानैहाय दिनै माने गफुरनि आलुफारा होननाय गामियावहाय फ्रेस मुसाहारि सारखौहाय गोजांनाय मोनदों बा फिल्डआव ओंखारनायनि थाखायहाय फ्रेस मुसाहारि केन्डिडेटखौहाय बेबायदि गोजांनाय मोनदों बा गिखांदों बे जाहैबाय इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा बेबायदि गिखांनो हमदों बेनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांदो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो सानजौफु मुगानि नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायग्रोना लाबाय आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायलांदो अब्लासो नोंथांमोना क्लियारै बुजिगोन बेनोसै हामबाय बे मानो बे धर्म ओंखारग्रा मानसि बे राजनितियाव मानो ओंखारनांगौ बे बिसोरो जोंनि फ्रेस मुसाहारिखौ जों आलुफारानि गासिबो रायजोआ लोब लोब बरायनायखौ नुनानै बिथांमोना गोजांदों बिथांमोना सिन्था जादों आं बेनिखायनो बुंदों जों फ्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो बिपिएफ दलखौ जों मोजां मोनो जों आं दाख्लैनि जोंनाव एलिगेसन होनायखौसो आं ससे खेंफोरथि होनो सानदों बिसोरो जोंनि फ्रेस मुसाहारिखौ जों आलुफारानि गासिबो रायजोआ लोब लोब बरायनायखौ नुनानै बिथांमोना गोजांदों बिथांमोना सिन्था जादों आं बेनिखायनो बुंदों जों फ्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो बिपिएफ दलखौ जों मोजां मोनो जों जयैनो दं नोंथांमोना दाबो नाय खिथुनथिं लोब लोब रायजो बिनिखायनो जाहाथे जोंखौ मिसा एलिगेसन लागायालासिनो नोंथांमोना सैथोखौ सैथो बुंनांगौ जायफोर जोंनाव एलिगेसन लागायदों बिसिना दिनै बिटिआरआव नटिफिकेसन ओंखारदों फाइनाल लिस्ट ओंखाराखै तो बिथांमोना सानै साथाम बुथुमलाबायनानै नोंथांमोना नुदों बिसिनि खिथुनाव साबेसे मानसि दं दिनै नाय जोंनि खिथुनाव बे आलुफारा सिंगल पार्सेन्ट आलुफारा गामिनिल' बिथांमोनाव गोजांनाय फैबाय दिनै फैलाव मोसाहारिया भट बिनो फैयाखै जों दनस्रि अमस्थियाव सोजानाय हिसाबै बिथांनिनो इलाका हिसाबै बिथाङा नायफैदों बाउन्डारिखौ गामियाव गामि हाबदों रायजोजों रायलायदों भट बिनो फैयाखै बिथाङा दुखु खस्थ सोंफैदों माबोरै दं माबोरै खालामदों गावनि बाउन्डारिखौ हाबदों बे एक्जिस्टिं एमसिएलआ दा दनस्रि अमस्थिनि जों बिनिनो आन्दाराव गोलैयो दा बिनिखायनो बे जोंखौ नायफैदों बिथाङा केम्पिं खालामफैयाखै दिनै इउपिपिएलआ मोननै मोनथाम बर'नि संगठनखौ लाफाबाबो साक्सेस जायाखै बिग जिर' जानो थागासिनो गफुराव बिथांमोना बिनि थाखायनो गोजांदों आं बुंदों फैबाय थानाय समाव आरो नुगोन माबायदि लोब लोब बिपिएफआव रायजो राजा गफुरनिया ओंखारजोबगोन बिथांमोना दिनै मोननै मोनथाम दलखौ लानानैबाबो फैला दिनै बिथांमोना बिग जिर' गफुराव होननो सानदों जे दाख्लै उनाव होननाया बोरै मिथिखोबे जोंनि आलुफाराखौ बोरै सिनायखो आलुफाराया माइ गायनानै जायाखै माइ गायाखै सोलाबदों फैयाखै नोंखाय बे होननानै बोरै मिथिखो बे जों माइ गायदों गायनानै जों मोनसे समखौ जोङो दसेबाबो टाइमखौ जों बरनानै फैदों जोंनि सारा फैदों जोंनि बिएफएफ दोलोनि सारा जोंनाव बेहाय जिरायफैदों मोनसे जोंनि धोरोमनि सिबिसिलि न'खराव माबायाव न'आव जोङो जिरायदों गोसो बायदि जोङो फैदों जोंना 100% जोंना देरहाखागोन बिएफएफ दोलोआ बे थिखा नोंखागौ सैथोखौनो आं बुंदों बे थांनाय दाख्लै उननि बुंनाया बबाव नुखो बियो बे दासिमबो नारेंगुरि बायदिया दिनैसिम बिथाराव हाबाखै बियो बे मानो बे धर्म ओंखारग्रा मानसि बे राजनितियाव मानो ओंखारनांगौ बे लाजिनाय गैया बेनाव मानो बुंखो बिसोर जोंखौ आलुफारानि नङा होननानै बेलेगनिफ्राय मानो थाखा जानानै हायर लाबोदों होननानै मानो बुंनांगौ बियो अबा नुनाय बेलाय आलुफारानि मानसिखौ सासे फिसा जोंबो बेखौ सिनाया बोरै मिथिखो बियो जोंखौ बेबायदि होनदों होननानै आरो बेबायदि फैदों होननानै हायर लाबोदों होननानै जों बिदि नङा जों बिएफएफ दोलोखौ जों मोजां मोननानै गोसो गोथारै जोङो देरहाथों होननानै आरो जों देरहाथारगोन होननानै 100% जों देरहानांगौ दिनैसिमबो आरो गोदोबो आंनो दिनैसिम आलुफारायाव हादान सिफाय जेननायनिफ्राय आं 60 बोसोर जाबाय आं फिसौ फिथाइ मोनबाय आरो बेयाव मोनबावबाय आं बेयाव सियाव मोनबावसै नै बोरै मिथिखो बियो हो हायर लाबोदों होनना बोरै मिथिखो जों हायरबो जायाखै आरो जोङो बेफोरबायदि मालाय गामिनिफ्राय जोङो लाबाखै बिचारावनो गैया नारेंगुरि बायदिया बेबायदि खोथा बुंनो हादों बियो मानो बबेनिफ्राय मोनदों बेलाय जोंखौ सिनायो बियो जोंनि बाउन्डारखौ सिनायदों बे आलुफाराखौ बेसे गुवार जोंनि आलुफारा बाउन्डारा बे मिथिगौ जानो जों मिथिगौ जों बेयावनो गोदो रायजो जाबोनाय दिनै 60 बोसोर जाबाय आं
दिनैसिमबो दं गामिनि फिसा फिसौफ्रा देरजोबलांबाय हाबा जाजोबलांबाय फिसौ फिसा मोनजोब्बाय बेफोरनि बिमाफोरजोंबो जों रुजु रुमाय जों हाबा खेराइ जाबोनाय जों अबा राजनितियावबो जोङो दिनैसिम दङ जों सैथोयै दं दाबो जों मालायखौ जोङो थगायनो थानाखै आरो जों थगायनाबो बुङाखै खोथा जोंना सैथो जों बिपिएफ दोलोखौ मोजां मोनो आरो जों जथेस्थ' खौसे जोंनाव बिखायाव मोजां मोननाय दं आरो जों बेयावनो थाबाय थायो आरो बेयाव दिनैसिमबो दं जोङो